गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। दायो जों बे भिडिअ'आव सावरायगोन माखासे मेथ्सनि सोंनाय फिननायनि सायावहाय जायफोरनाखि कुइसना गुबुन गुबुन साख्रिनि आनजादनि थाखाय गोनां जायो। नोंथांमोना बेखायनो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जुदि नायनानै भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे जायफोर बिथांमोनाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। फार्स्ट नम्बर कुइसनाव जोंना दङ गाहायनि बबेया जोबथा हैरोङि जावलेफिननाय। जेब्ला दङ which one of the following is not terminating repeating माने बबेयो मा होनदों जोबथा हैरोङि जावलेफिननाय माने राननानै बियोहाय मा फोजोबनो हानाय नङा आरो मा जागोन जावलेफिननाय माने फिन फैफिनगोन। जेरैहाय साप'ज 3 जों जेब्ला 10 खौ रानगोन अब्ला मा जागोन बेवहाय 3.333 मोनलांबाय थागोन जोंना। बेबायदि बबेयोहाय बबे मोनसेयाहाय बेबायदि जोबथा हैरोङि जावलेफिननाय बेखौहाय जोङो सायख'नांगौ। होमबा अपसनाव बेवहाय दङ जेब्ला जोङो बेखौहाय माबोरै मिथिगोन जोङो बे रानग्राखौहाय जोङो मा खालामनांगोन रानग्राया मा जानांगोन जोंनाहाय 2m आरो 5n बेबायदि महराव थानांगोन जेरावहाय m आरो n आहाय लाथिख' जाया बिसोर जाहैबाय मोनफा मोनफा रग' अनजिमाफोर जानांगोन। बे m n आहाय मा जागोन लाथिख' नङा ना आरो मा जागोन बिसोरहाय मोनफा मोनफा रग' अनजिमा। जेब्ला रानग्राया 2m आरो 5n बेबायदि महराव थायो अब्ला बियो जोबथाहैनाय जावलेफिननाय जोबथाहैनाय जागोन बियो। आरो जेब्लानाखि बेबायदि 2m into 5n बेबायदि महराव थाया अब्ला बियो मा जागोन जोबथाहैरोङि जावलेफिननाय जागोन बेवहाय। होमबा जों दानिया नायनोसै ना अबेयाव बियो 2m आरो 5n नि महराव दङ। जेखौहाय जों मा मोनो 8 खौ जेब्ला जोङो बेबायदि महराव लांनो नाजागोन ना अब्ला मा मोनगोन जोङो 2 किउबनि समान मा जायो 8 ना। होमबा बियो मानि महराव दङ 2m नि महराव दं। बियो 2m नि महरावहाय दङ। होमबा बेयावहाय मा जाना दं बियो जोबथाहैनाय जाना दं बेयो ना जोबथाहैनाय। दाना एखौबो नायदो बियो मा जागोन होमबाथाय खौहाय रानोबा 2 3 8 जाखाबाय मा जागोन 2 8 मानि 2 4 जागोन बे ना ओरै रानदो ओमफ्राय 8 खौ नागिरदो 2 जोंहाय बेसेबां जागोन बेयो 40 बेबायदिनो 2 जोंहाय 20 2 जोंहाय 10 2 जोंहाय 5 होमबा 2 आहाय मा जागोन 4 into 5 1 होमबा बेयाव मा दङ 2 आरो 5 2m आरो 5n नि महरावहाय दं बेबो मा जागोन होनबा जोबथाहैनाय जागोन बे ना जोबथाहैनाय बिसोर मोननैबो। जों बेवहाय जोबथाहैखौ नांगौ जोंनो ना जोबथाहैखौहाय नांगौ। दाना बेखौ नायदो जोङो 4 5 5 2 जोंथ' हाखाया 3 जोंबो हाया ना होमबा 5 जों 91 बा दाना मा जाबाय बेखौहाय 7 जों 1 3 बेवहाय नाय मा फैबाय जोंनियावहाय बे 7 आरो 13 आथ' 2 आरो जोंना खालि मा जानांगौ 2 आरो 5 बेवहाय मा फैदेरखो 7 आरो 13 फैदेरबाय ना होमबा बे मा जागोन जोंनियाहाय जोबथाहैरोङि जावलेफिननाय जागोन। जेब्ला बेखौ बानायो बेबो मा जागोन 5 5 ना 5n नि महरावहाय थागोन आरो बियो। जेब्ला जों बेखौ बानायगोन मानि महराव थागोन बियो 5n नि महरावहाय थागोन बियो मा होनो 625 ना होमबा बेखौहाय 5 जों 1 2 5 बिदिनो 5 जों 25 5 5 माने 5 4 होमबा 5n नि महराव दं बियो ना होमबा बिसोर मा जागोन बे माखायाहाय माने जोबथाहैनाय आरो बेनिफ्राय नैबे मोनसे मा जागोन जोबथाहै नैबे अपसन नाम्बार सि आहाय कारेक्ट एन्साराहाय जागोन। नेक्स्टआव दं x स्क्वायर माइनास 50 नि लाथिख'फोरनि सानजाबगासेया जाबाय द प्रडाक्ट अफ द जिर'स अफ x स्क्वायर माइनास 15। जों बेवहाय लाथिख'फोरनि सानजाबगासै माने बेवहाय x नि माननि सानजाबगासै बेवहाय जौगानाय x स्क्वायर दं नालाय बिनि माना मोननै जागोन आरो बिसोर लाथिख' मोननैनि बा x नि मान मोननैनि सानजाबगासेया मा जागोन बेखौहाय दिहुननांगौ। जों बेवहाय मा खालामनो हायो x नि मानखौ दिहुननानैबो जोङो बानायनो हायो आरो x नि मानखौ दिहुनालासिनो जोङो बानायनो हायो। जेब्ला जोङो सानजाबगासै होननानै बुंगोन जे लाथिख' मोननैनि सानजाबगासै जेब्ला लाथिख' मोननैनि जोङो सानजाबगासैखौ जोङो दिहुननांगौ जायो अब्ला मा जागोन गोजौआवहाय मा जागोन दिदोम आरो गाहायाव मा जागोन x स्क्वायरनि थाफादेर x स्क्वायरनि थाफादेर बेवहाय दिदोम अनजिमाया मा बेवहाय दिदोमाहाय -15 बा -15 x स्क्वायर थादेरा मा दङ x स्क्वायरा जाहैबाय x स्क्वायर ना
x जों मा दंफायो बेयावहाय x स्क्वायर जों मा दंफायो बेयावहाय जेबो गैया माने मा 1 बेयावहाय 1 होमबा जों गाहायनि 1 खौ लिरा मा जागोन एन्सारा होमबा -15 अपसन नम्बर ए आहाय जागोन आरो जेब्लानाखि दाजाबगासै बुङो जेब्ला दाजाबगासै बुंगोन ना जेब्लानाखि दाजाबगासै बिगोन अब्ला मा जागोन बेयावहाय -x नि थादेर आरो गाहायाव जेब्लायबो मा जागोन x स्क्वायर नि थादेर गोजौआव मा जागोन x नि बेवहाय -x नि थादेर बेनिफ्राय सानजाबगासैबा मा जायो गोजौआवहाय दिदोम गाहायावहाय x स्क्वायर नि थादेर बेबायदि ना बेबायदिहाय बानायनो हायो आरो नङाबा जों बेवहाय मानखौ दिहुननानैबो बानायनो हायो मानखौ दिहुनोबा बेवहाय मा जागोन x स्क्वायर -15 बेखौ मा खालामनो हायो जोङो x स्क्वायर -√15 होल स्क्वायर खालामनो हायो ना ओमफ्राय x स्क्वायर -y स्क्वायर नि महराव दं x स्क्वायर -y स्क्वायर जायोबा मा जागोन बियो x प्लस y इनटु x माइनास y जागोन मा जागोन बेवहाय x -√15 आरो मोनसेया मा जागोन x प्लस √15 आरो x -√15 बिनि समान मा जागोन 0 होमबा x प्लस √15 नि समान मा जागोन 0 आरो x -√15 नि समानबो मा जागोन 0 बेनिफ्राय मा मोनगोन जोङो बेवहाय बिनि मानखौ मा मोनगोन x नि मानखौहाय -√15 आगदाथिं थांनाय लोगो लोगो ना माइनास जाबाय आरो बेवहाय मा जागोन प्लास माइनासआहाय मा जागोन प्लास अब्ला बिसोर मोननैनि सानजाबा मा मोनगोन जोङो बेवहाय -√15 आरो √15 ना -√15 आरो 15 माइनासजों प्लासजों मा जागोन माइनास √15 जों √15 मा जागोन 15 होमबा मा जागोन -15 ना नेक्स्ट कुइसनाव दङ गाहायनि हांखोआरि समानथायनि जराफोरखौ नायग्रोम कनसिडार द फलोइंग पेयर्स अफ लिनियार इकुवेशन बेवहाय लिनियार इकुवेशन होनाय दं बेवहाय ना बिसोर मोननै होनाय दङ बेवहाय जरा मोननै दाना मा होनो बेवहाय गिबिं फिननायखौ सायख'नांगौ दि रमान 1 नैबे रमान 1 आरो नैबे रमान 2 आरो रमान 2 नि जराफोराहाय खोरजानाय माने कनजिस्टेन्ट खोरजानाय जे बेवहाय रमान 1 आरो रमान 2 मोननैबो मा होनदों कनजिस्टेन्ट एबा खोरजानाय रमान माने बि नाम्बाराव दङ रमान 1 रमान 2 फोरा खोरजायै एबा इनकनजिस्टेन्ट बेनिफ्राय सियाव होनदों 1 आहाय खोरजायै माने इनकनजिस्टेन्ट आरो बेवहाय खोरजानाय रमान 2 खौहाय मा होनदों खोरजानाय माने 1 सियावहाय मा होनदों 1 आहाय रमान 1 आ खोरजायै आरो रमान 2 आहाय खोरजानाय बेनिफ्राय दियावहाय होनना बुंदों जे रमान 1 आहाय खोरजानाय नाथाय रमान 2 निया खोरजायै माने बेवहाय रमान 1 नियाहाय कनजिस्टेन्ट आरो बेवहाय रमान 2 नियाहाय इनकनजिस्टेन्ट होननानै बुंदों फरावहाय ना होमबा जों दाना नायनोसै माब्ला खोरजानाय आरो माब्ला खोरजायै जायो नाय माब्ला खोरजानाय आरो माब्ला खोरजायै जागोन जे बेयावहाय जोङो बिसोरनि नैबे मोननै जरा होनाया जेनाखि जरा होखानाय समानथाय बिसोरनि x नि थादेरजों x नि थादेरखौ राननांगोन आरो y नि थादेरजों y नि थादेरखौहाय राननांगोन माने रुजुथाय बे रुजुथाया मा जानांगोन बेवहाय जेब्ला जोङो समान नङा जायोना जेब्लानाखि बिसोरनि रुजुथाया मा जागोन समान नङा जायो अब्ला मा जागोन बियो खोरजानाय माने मोनसे मोनसे मा थागोन बेहाय मावफुंथाय थागोन एबा एखुथा मावफुंथाय थागोन आरो बियो होमबा जोंनिया बेवहाय मा दङ x नि थादेराहाय 3 आरो नैबेयावहाय x नि थादेराहाय 2 बिनि समान नैबे y नि थादेरा मा दङ 2 आरो नैबेयावहाय y नि थादेरा बेसेबां दङ 3 माने नैबे मोनसेनिजों नैबे मोनसेनिखौ ना नैबे मोनसेनिखौ नैबे मोनसेनिजों राननांगौ बेवहाय मा जाबाय 3/2 आरो नैबे 2/3 होमबा बिसोर मोननै समान नङा होमबा रमान 1 आ मा जाखो बेवहाय जेब्ला समान नङा जायो बेवहाय माने ओरैजाय a1/a2 समान b1/b2 जेब्ला बेबायदि समान नङा जायो अब्ला मा जागोन बेवहाय खोरजायै माने खोरजानाय बेबायदि जायोबा खोरजानाय माने मोनसे एखुथा मा थागोन बेवहाय मावफुंथाय थागोन होमबा खोरजानाय होमबा रमान 1 आ मा जाना दङ खोरजानाय जाना दंना होमबा रमान 1 आ मा जाखो खोरजानाय दाना जों रमान 2 खौ नायदो बेवहाय दङ 2 आरो बेवहाय दङ बिनिया 2 होमबा 2 जों 2 खौ रानबाय ना 1 मोनगोन जोङो 2 जों 2 खौ रानबाय 1 मोनबाय दानिया बेखौ दङ -3 y नियाहाय -3 आरो बेयावबो y नियाहाय -3 माइनास माइनास केन्सेल जागोन 3 जों 3 1 होमबा मा जाबाय बियोहाय मोननैया समान जाबाय ना होमबा बेवहाय मा जाना दं समान जाबाय आरो मोनसेखौ नायबावदो जोङो 7 आरो c आहाय 8 जे मा जाना दं बेवहाय ओरै जाना दं बेवहाय a1/a2 आहाय b1/b2 जोंहाय समान नाथाय c1/c2
C2 जों समान नङा बेबायदि जायोबा बियो मा जागोन बियो जाहैबाय खोरजायि जेब्ला बेबायदि जागोन बियो मा जागोन खोरजायि माने मावफुंथाय थाया बेबायदियावहाय मा जाया मावफुंथाय थाया होमबा बेवहाय नै बिसोर मोननैया समान जाबायना नैबेसो बेजों समान जादों नाथाय नैबेयोहाय समान नङा होमबा मा जाबाय रमान 1 या खोरजानाय आरो रमान 2 आहाय खोरजायि होमबा अबे जागोन जोंनाहाय रमान 1 आ मा होनदों खोरजानाय आरो रमान 2 आहाय खोरजायि मा जाखो रमान 1 आहाय खोरजानाया बेयो ना नाथाय बेयावहाय रमान 2 आहाय खोरजायि होमबा माया जागोन अपसन नम्बर D आहाय दानिया नेक्स्टआव दङ 1074 सानदुलि जौगाथिनि 30थि बिदाबा जाबाय 30थि बिदाबखौ दिहुननांगौ 30 टार्म अफ दा मा होनदों एपि बेवहाय ना जे होमबा बेवहाय मा दङ याहाय मा जागोन बियो 10 बेनिफ्राय डिफारेन्सआ मा जागोन बेवहाय 7 निफ्राय 10 माइनास खालामदों ना बेसेबांनिफ्राय डिफारेन्स जादों माइनास माने खमायलांदों नालाय बेयो माइनास जागोन माने गिदिरनिफ्राय फिसा फिसा जालांदों बेना गिदिरनिफ्राय फिसा फिसा जादों बेखायनो मा जागोन बियो माइनास जागोन बेनिफ्राय मा दङ नेक्स्टआवहाय n माखौ दिहुननो थिनदों 30 टार्मनिखौ ना मा जागोन बियो 30 फर्मुलाया मा जायो an समान a प्लास n माइनास 1 बाय d बेवहाय a30 खौ दिहुनगोन जोङो ना a30 खौ दिहुननांगौ होमबा इनि माना बेसेबां जाखो बेवहाय 10 इनि माना 10 प्लास n नि मानाहाय 30 माइनास 1 d नि मानाहाय माइनास 3 मा जागोन दानिया 10 प्लास 29 इन्टु माइनास 3 29 इन्टु मा जाबाय बियो माइनास 3 दानिया 10 माइनास 27 7 2 ओरैजाय 6 7 8 87 निफ्राय दाना 87 माइनास ना 10 87 निफ्राय 10 खौ माइनास खालामगोन देरसिना माइनास नालाय माइनास 77 होमबा मा जागोन अपसन नम्बर बि आहाय माइनास 77 आहाय नेक्स्ट हमबाय आखान्थिथाम ABC आखान्थिथामनि AB आहाय 6 सेन्टिमिटार AC आहाय 12 सेन्टिमिटार BC आहाय 6√3 सेन्टिमिटार खनाया जागोन जे बि खनाया जागोन बेवहाय बि खनाखौ दिहुननांगौ जे मा होनदों AB आहाय बेसेबां हमना लाबाय बे मोनसे आखान्थिथाम ना बे मोनसे आखान्थिथाम बेवहाय AC आहाय 12 बेवहाय इखौ जोङो 6 इखौ जोंबाय जोङो 6√3 बेवहाय नाय नैबे मोनसे लावसिन ना जेब्ला लावसिन जायो बेखौहाय जोङो लावाखान्थि जायोना जाया नायदो बेवहाय ना लावाखान्थिखौहाय जों गोलावसिन हिसाबै लावाखान्थि लादो होमबा जोङो 12 जे जोङो लावाखान्थि थानायावहाय मा जायो खनाथि आखान्थिथाम मा जायो ना पाइथागरासनि थारबुंथि बायदियै जे लावाखान्थिनि बर्गनि समान मा जागोन जे नैबेखौ बर्ग खालामोबा नैबेसोर मोननैखौ बर्ग खालामनानै मोननायनि जिनाखि दाजाब गासै बे मा जागोन समान होमबा जोङो 12 खौ स्कुवेर खालामबा बेसेबां मोनो जोङो 144 मोनबाय ना दाना 6 खौ स्कुवेर खालामदो 6 खौ स्कुवेर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 36 आरो 6√3 खौ जोङो स्कुवेर खालामबा बेसेबां मोनगोन 6 खौ स्कुवेर खालामबा 36 आरो बेवहाय √3 खौ स्कुवेर खालामबा 3 बेसेबां जागोन बियो 18 1 9 10 108 होमबा बेसोर मोननैखौ दाजाब बेसेबां जागोन बियो 144 होमबा बेवहाय नाय जे मोननै आखान्थिनि बर्ग खालामनाय ना बेखौ स्कुवेर खालामनानै जि प्लास खालामदों बे मा जाबाय प्लास खालामनानै स्कुवेर खालामनानै जिनाखि प्लास खालामनानै मोननाय ना बेयो मानि समान जाखो लावाखान्थिनि समान होमबा बेबायदि जायोब्ला मा जागोन बियो पाइथागरासनि थारबुंथिखौ मानिनानै सोलिदों अब्ला बे मा जागोन मोनसे खनाथि आखान्थिथाम होमबा बे बिखनाया मा जागोन 90 डिग्री नेक्स्ट बेवहाय 0 0 आरो -86 बिन्दो मोननैनि गेजेरनि जानथाया जाबाय द डिस्टेंस बिटुइन द पॉइंट्स 0 0 एन्ड -86 इज माने जेब्ला गुदि बिन्दो ना गुदि बिन्दोनिफ्राय अबेबा मोनसे बिन्दोनि जोङो जानथाय दिहुननांगौ मा जागोन बेवहाय जे बिनि जानथाय दिहुननायनि फर्मुलाया x² प्लस y² जागोन गुदि बिन्दोनिफ्रायबा बेयाव मा जागोन √8 होल स्कुवेर प्लस 6² माइनासखौ जोङो माइनासा मा जागोन स्कुवेर खालामनाय लोगो प्लास 64 प्लस 36 बा 64 जों 36 जों प्लास खालामबा 100 नि बर्गआ मा जाबाय 10 मा जागोन अपसन नम्बर ए बेनिफ्राय जुदि जोङो बबेबा मोननै थावनिनि जानथाय ना मोननैनि बेवहाय जुदि बेलेग होयोब्ला गुबुन मान होयोब्ला मा जागोन बियो √x2 x1 होल स्कुवेर प्लस y2 y1 बेबायदि जागौमोन बेवहाय जुदि बिनियाहाय 0 0 नङाबा गुदि बिन्दोनिफ्राय नङाबा ना गुबुन बिन्दो थायाबावोब्ला अब्ला जोङो बे फर्मुलाखौहाय बाहायनांगोन नेक्स्ट गायनाय बबेया सैथो जे 10a नि माना जेब्लाबो 1 निख्रुइ उन्दै 10a नि मान
जोङो 10a नि मान माने याहाय जायखिजाया बेवहाय मोनसे खना ना 10a नि मानाहाय मा होनदों जायखिया हमना लाबाय 10 45 ना 1045 नि माना बेसेबां जायो 1 नाथाय बेवहाय मा होनदों 1 निख्रुइ उन्दै जायो होनदों नाथाय नै 1045 नि माना मा जाना दङ 1 दङ होमबा बियो नङा बियो ना होमबा फल्स जाना दं बियो सैथो नङा बियो माने नंखाय माने 1 नि उन्दै नाय बेवहाय 1045 नि माना 1 नि समान जानाय लोगो लोगो एथ' 1 नि उन्दैसो होनना बुंदों माने 1 नि दुइसिन जानांगोन नाथाय बेवहाय जों 1 खौनो मोनखाबाय ना होमबा बियो नङा बियो ना बे गोरोन्थि दाना नेक्स्ट मा दङ कड a नि माना जेब्लाबो 1 निख्रुइ गेदेर नाय कड a नि माना मा होनो बेवहाय जेब्लाबो 1 निख्रुइ गेदेर होनना बुङो नाथाय जों मा मिथियो जे कड a नि माना मा कड सरि मा होनो बेवहाय कड 0 नि माना मा जायो बेवहाय 0 डिग्री होमबा नाय जे बेवहाय 1 नि गेदेर होनना बुंदों नाय बेवहाय होमबा कड 0 आवहाय मा जायो 0 डिग्री होमबा 1 निख्रुइ दुइसिनसो जाना दं बेवहाय ना होमबा बेबो मा जाना दंखायो नंखाय जाना दं बेयो ना नंखाय जानानै दङ आरो 1 नि गेदेर होनना बुंदों जेब्लाबो 1 नि गेदेर आरो जों मिथियो जे 1045 आरो कड 45 मा जायो 1 होमबा 1 नि समानबो जाना दं जे 1 निथ' देरसिन जेब्लाबो 1 नि देरसिन होनना बुंदों 1 आनो जाना दं 1 जों समानबो जानो हायो बियो ना 1 नि देरसिनल'थ' जाया बियो होमबा बेबो मा जाना दङ जोंनियावहाय गोरोन्थि जाना दं बेबो होमबा अपसन नाम्बार ए आरो बि आहाय गोरोन्थि जाबाय दाना सिखौ नायदो माबेबा खना ए नि थाखाय साइन ए नि मानाहाय 5/3 जे मा होनदों माबेबा खनानि थाखाय साइन ए नि माना मा जानो हायो 5/3 जानो हायो माने बेवहाय मा होनदों 1 नि देरसिन जानो हायो ना नाथाय जों जे मा मिथियो जे साइन ए नि माना जेब्लायबो मा जागोन 1 नि समान आरो 1 निख्रुइ फिसासिन नङाबा समान जागोन आरो लाथिख'निख्रुइ देरसिन नङाबा समान जागोन नाथाय बेवहाय मा होनना बुंदों बेवहाय नाय बेयाव मा बुंदों 5/3 रानजाग्राया जोंना देरसिन रानग्रानिख्रुइ ना बेवहाय माना मा जागोन जेब्ला रानजाग्राया देरसिन जायो अब्ला माना जेब्लायबो 1 नि देरसिन जायो बेवहाय 1 नि देरसिन जाना दङ नाथाय मा होनदों साइन ए नि माना जेब्लायबो बेवहाय मा जागोन 1 नि समान नङाबा 1 निख्रुइ दुइसिन आरो 0 निख्रुइ देरसिन नङाबा 0 नि समान जागोन ना होमबा बेवहायथ' देरसिन जाया होनना बुंदों ना देरसिन जाया बियो नाथाय बेवहाय होनाय दङ देरसिन नाथाय बेबो मा जागोन होनबा अपसन नाम्बार सि आबो कारेक्ट नङा बियो ना होमबा जोङो बेबायदि नागिरनानै दाना मोनथामखौ कारेक्ट ना होनना मोनखाबाय होमबा मा जागोन एन्साराहाय कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार डि आहाय ना आरो जोङो नायनो हायो नाय बेयावहाय 12/5 ना सेक एखौ मा मोनगोन जोङो सेक मानि मा जायो बेवहाय हाइपटेनियास बाय बेस बेवहाय नाय हाइपटेनियासआ लावसिन जाहैयो जेब्लाबो बेसनिख्रुइ ना होमबा मा जागोन बियो 5 माने बेवहाय मा जागोन बेवहाय बिनि मा होनो माबेबा खना एनि थाखाय सेक 12/5 नि माना मा जागोन सैथो जागोन बियो ना अब्ला जों मोनखायो 2 नि देरसिन बियोहाय ना बेवहाय 2 नि देरसिन जागोन होमबा माखासे मानावहाय 2 नि देरसिन जाहैगोन बे ना होमबा माया जागोन एन्साराहाय अपसन नाम्बार डि आहाय नेक्स्टआव दं गंसे मा होनदों टावारनि गुदि बिन्दोनिफ्राय 50 मिटार जानथाया हासेयाव थानाय मोनसे बिन्दोनिफ्राय टावारनि जौगा खनाया 60 मिटार जायो 60 डिग्री जायोब्ला टावारनि जौथाया जागोन जे गंसे टावारनि गुदि बिन्दो हमना लाबाय बे गंसे टावार बिनि नैबे जेनाखि गुदि बिन्दो ना बे गुदि बिन्दोनिफ्राय मा होननानै बुंदों गुदि बिन्दोनिफ्राय 15 मिटार जानथायाव थानाय जेनाखि हासा ना बे हासायाव थानाय मोनसे बिन्दोनिफ्राय नैबे हासायाव थानाय मोनसे बिन्दोनिफ्राय जेनाखि टावारनि मा होनदों नैबे टावार ना बे टावारनि जौगा खना मानि टावारखैहाय मोखां जाहरनानै ना गाहायाव थानाय जेनाखि खना बे बेसेबां होनना बुंदों 60 डिग्री बा 60 डिग्री खना होमबा बेखौ जोङो ए बि सि लाबाय ओमफ्राय नैबे मा होनदों 15 मिटार अब्ला जों टावारनि जौथाया बेसेबां बेखौ दिहुननांगौ ना होमबा बेवहाय मा जागोन नाय बेवहाय माया होनाय दङ आरो माखौ दिहुननांगौ नाय माबे आखान्थिया होनाय दं आरो माबे आखान्थिनि जखायाहाय दिहुननांगौ जाना दं बेवहाय जोङो माखौ दिहुननांगौ पारपेन्डिकुलारखौ दिहुननांगौ माया होनाय दङ बेसाहाय होनबा पि बाय बि आहाय माया जायो जे गोसोआव ला फराय बेखौ फराय हागोन हाथारगोन बेखौ होमबा पि बाय बि बियाहाय माने पि बाय ओइचआ जाबाय साइन आरो नैबे बि बाय ओइचआहाय मा जागोन कस आरो नैबे जाबाय टेन होमबा जोङो पि बाय बि आवहाय माखौ बाहायगोन जोङो टेनखौ बाहायगोन जोङो होमबा जों माखौ बाहायगोन टेनखौ बाहायगोन जों होमबा 10 डिग्री बेसेबां दं बेसेबां होनाय दं बेवहाय 60 डिग्री 60 डिग्री मा जागोन होनबा पारपेन्डिकुलार होननाय बायदि नैबेयो होमबा जों बेखौ हमबाय सापस एक्स हमबाय जोंना टावारनि जौथायखौ एक्स हमबाय बेवहाय बेसा बेसेबां दङ 15 होमबा 10 60 डिग्रीनि माना बेसेबां जायो √3 x बाय 15 होमबा मा जागोन बेवहाय गाहायाव 1 थायो ना
जे जोङो 1 खौ लिरा अब्ला मा जायो बेवहाय समानसिननि आगसिनिजों गाहायनिजों गोजौनिजों आरो गोजौनिजों गाहायनिजों सानजागोन बेना होमबा 1 जों x जों सानजाबा x आ खोन्थादोंसै दै बेबायदि लालायाबो जायो ना 1 जों x जों सानजाबा x ओमफ्राय √3 जों 15 सानजाबा मा जागोन 15 √3 होमबा मा जागोन अपसन नम्बर सरि बेवहाय डाबल जाबाय ना एन्सारा नैबे बेयाव 15 √3 आरो बेयावबो 15 √3 एसे गोरोन्थि जाबाय बे कुइसनावहाय ना होमबा जोंना मा जागोन एन्साराहाय 15 √3 मिटार हा बेहाय सरि ये 15 √3 नङा ना एसे गोरोन्थि जाबाय ना नै 15 √3 सो ना होमबा बे नङा ना नैबेसो 15 √3 आ नैबेसो होमबा अपसन नाम्बार बि आसो जागोन जोंना ना नैबे 15 √3 सो ना दे नेक्स्ट मा होनो बेवहाय मोनसे बेंखनाव बांसिनब्लाबो दों लिक नांज्रिद हांखो थानो हागौ ए सार्कल केन हेभ पेरेलेल टेनजेन्ट जे मोनसे बेंखन ना नांज्रिद हांखो माने मा जे बै नांज्रिद हांखो माने बा टेनजेन्ट माने मा जायो मोनसेल' बिन्दोआवहाय मा जागोन बेंखननि मोनसेल' बिन्दोआवहाय बेयो नांज्रिदगोन मोनसेल' बिन्दोआवहाय ना बेवहाय होमबा बेयो बायदि जायोब्ला बेजों मा जागोन खालि मोननैल' मा थागोन बियो लिक नांज्रिद हांखो थागोन बेवहाय मोननैल' गुबुनथ' बेवहाय नांज्रिद हांखो बेजोंहाय बे मोनसेजों लिक जानायथ' गुबुनथ' जालाना बेयो ना होमबा बे खालि बेजोंल'हाय थागोन बियो बा जोङो ओरै आखियोब्ला गुबुन मोनसेजों लायोबा हमना लाबाय ओरै लायोब्ला थिग बिनियाबो बिथिंल' जागोन ना नांज्रिद हांखो मोनसेल' बिन्दोआवहाय नांज्रिदगोन जेनेबा बिसोर हमना लाबाय होमबा नैबे बिन्दोआवहाय मा जागोन बेयो नांज्रिदनांगोन मोनसेल' बिन्दोआवहाय नांज्रिदनायखौनो मा होनगोन जोङो नांज्रिद हांखो होनना बुंगोन मोनसेल' बिन्दोआवहाय ना बेजों लायोब्ला बा जों बेजों लागोन ना बेबायदि होमबा मोनबेसे थायो खालि मोननै अपसन नाम्बार बियाहाय नेक्स्टआव दं मोनसे दुलुरनि रोजागासिया 288.5 सेन्टिमिटार किउब दुलुरनि सख'आ जाबाय जे बेवहाय पलिमा होनाय दं दुलुरनि बेंखन नङा दे दुलुर आरो बेंखन गोबां मा होनो बेवहाय फारागथि दं बेना दुलुरहा जाबाय बल जेरैहाय बै बलफोर बायदि गल गासिबो ना ओरैजाय बेंखन होननाय लोगो लोगो मा जायो जोंनियाहाय सार्कोल होनना बुङोबा बेबायदि मोनसे समान थालायावहाय बेबायदि बिन्दोफोरनि मा जायो बे फोनांजाबनायखौसो जोङो मा होनना बुंगोन सार्कोल एबा बेंखन होनना बुंगोन दुलुर होननाय लोगो लोगो स्पियार होननाय लोगो लोगो जेरैहाय बल दुलुर खनसेनो ना बेखौहाय जोङो बेबायदि गोनो गोथो जानो नाङा होमबा बेवहाय जेनाखि भलिउम स्पियारनि जेनाखि भलिउम ना बेयो मा जायो 4/3 पाइ नैबे 3 ना 4/3 पाइ आर किउब होमबा आरो बिनि माना बेसेबां होनाय दं बे 4/3 पाइ आर किउब बिनि मानानो नैबेखिनिया भलिउम बे भलिउम आरो भलिउमा होनाय दं बेसेबां होनाय दंखायो बियो 288 पाइ हा होमबा पाइजों पाइ केन्सेल खालामदो 4जों इखौ रानबा बेसेबां मोनगोन सरि 4/3 सो दे 3/4 नङा दे बेहाय मा जानांगौ दोङो बेनिहाय 4/3 ना 3/5 ना 4/5 4/5 जानो मा होनो बेखौ 4/3 आनो हा एक्सुवेलि 4/3 जानांगोन बेयो 4/3 ना बेयाव मा जागोन 4/3 पाइ आर किउब बेनिफ्राय मा जागोन दोङो मा होनाय दङ 288 ना 288 होमबा जोङो सरि 288 पाइजों पाइ पाइजों पाइ दानबाय दाना मा खालामदो 4जों बेखौ रानोबा 3 सानजा 4 28 बेवहाय 2 ना होमबा आर किउब समान मा जागोन 3जों बेखौ सानजाबहरदो 3जों 72 सानजाब बेसेबां 3जों 72 6 216 होमबा 216 दाना जों आरनि मानखौसो दिहुननांगौ सखाखौ दिहुननांगौ ना आरनि मानायावहाय आर किउब दङ होमबा आरनि मानखौ दिहुनबा मा जागोन आरखौ लाखियोबा ओरैजाय किउब रुट 216 दाना नाय बिनि किउबा मा जागोन ना जे बिनि किउबा नाय जे जोङो जायखिजाया बेवहाय नाय मा दङ मुंसेयावहाय 6 माखौ जोङो किउब खालामबा जोङो 6 मोनगोन मुंसेयावहाय जेब्लायबो जोङो 6खौ किउब खालामबासो जोङो 6 मोनगोन आरो बेवहाय मोनबेसे सानजिमा दं मोनथाम बेखायनो बेखौहाय रुट किउब माने किउब रुट दिहुनखांनायनि उनावहाय बिनि सानजिमाया मा जागोन खालि मोनसेल' जागोन बेखायनो जे डाइरेक्टहाय होबानो जाबाय जे 6 खालि मुंसेयाव 6 दं नालाय बेखायनो मा जागोन बिनियाहाय 6 मा जागोन अपसन नाम्बार सि आखाय स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै दिनै नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों।